aruz gabe perbu nani aujan kusia zani aruz gabe aruz gabe perbu urai kesenangan zani binai kau kenaso. Thank you Lord Jesus. Kau hamba yang beri semua mana ni oleh siapa? Dengan kau apa kebang guru bezan saya dapat mengenai bezan kau untuk kelamber. Aku sekarang ni file be mana ni be testari kerabini song siapa pun kau berzagi dengan berbagai macam kau boleh ramai. Ada suatu semua kau jangan cakap apa kau orang som apa kau hamba ada. Ada contoh khusus di sana hamba yang memperhatikan jiwa orang spiritual kau itu pun bawa apa di jiwa orang ini jangan kau perlukan. Jadi semua di jangan di sana sangat itu mengapa kau dimahami. Kasih sangat indah mau kaisa engkau untukku bayar indah yang akan aku engkau neusi galbah Nang जोंनि गासै दाय आरो पापफोरखौ नों आफा बे कालभारि क्रुसाव आफा गावनि थैजों बोहैहोबाय आरो जोंखौ दिनै गोदान मोनसे समय आरो सुजुगफोरखौ नों होबाय जोङो जेन नोंनि बे समय आरो सुजुगफोरखौ जोङो खामानियाव बाहायनानै आफा जोङो नोंनि थिङै जों आवगायनो हानाय बायदि आफा आरो बे दिनै बे BCBGY meeting conference planning conference apa 47 the conference apa जोंनो गैया थांखि गैयाबो नाथाय आफा जों बे थांखिफोरखौ लानायनि थाखाय बे हामबागाव बाप्टिस्ट चार्चनि गेजेरावनो जोंखौ एकत्रित खालामबाय बेनिखायनो हामबाय आरो जोंबो गोजान जायगानिफ्राय फैबाय आरो बे फैनायनि गेजेरजों जोंनि जे चिफ गेस्टफोर दङ आफा नोंथाङा जोंनो मोनसे मोजां
इसोरनि रावफोरखौ जों फोरमायबाय बेनि गेजेरजों आफा जों जेराव बयनिफ्राय जोङो गुनाफोरखौ लानो हायो नोंनि गियान आरो बुद्धिनि थाखाय आफानि स्पिरिचुअल जि वार्ड दङ बे वार्डफोरखौ जोङो गोसोआव लाना थानो हायो बेनि थाखाय जों फैदों आफा बेनिखायनो आफा नोङो बे समावबो नों जोंखौ हेल्प खालामदों हेफाजाब होदों आरो जों प्रत्येक जोंनि जिबनाव नों मोजां खामानिफोरखौ मावनो हानानै आसा आरो भरसा खालामबाय बेनिखायनो आफा बे उन्दैथार प्रार्थना आरो बे सेसनखौ जागायनायनि थाखाय आफा नोंनाव आङो खर' गंग्लायनानै आफा अनुमति बिबाय आफा नोङो बे उसुं आर'जखौ खोनासंदों जिसुनि मुङै आमेन जों साफ्रोमबो एकत्रित जानानै जों इसोरखौ बाख्नायनो आरो सिबिनो सम आरो खाबुखौ मोनदों थ' बे समाव आङो मोनसे बर' मेथाइ रोजाबनो हास्थायदों बे मेथाइखौ आङो जेब्लायबो रोजाबफ्लायो जेरावखि जायगायावनो थाङा मानो आं न'आव थाब्लाबो आं बेखौनो रोजाबो मानोना बे मेथाइआ आंनि जिउनि थाखाय आंनि जिबनाव जोबोद गिदिर मोनसे बोर गोनां मेथाइ बोर गोनां होननानै बुङोब्ला थांनाय 2024 मार्च मासाव आं जेब्ला उन्दुलांदोंमोन बे समाव इसोरा आंनो मोनसे दर्शन होदों बे दर्शनाव आं नुदों मोनसे बिचारनि दिननि बिषयै दिनै जोंनि पाप जे मावनाय बेनि बिचार खालामदोंमोन बे बिचार खालामनाय दिनाव गोबां बिमा बिफाफोर दंमोन जाय बिमा बिफाफोरा गावसोरनि मावनाय पापफोरखौ लानानै गावसोरनि बिचारखौ खालामैनि सिगांनो बिसोरो खुथाब खुथाब गाबबाय थादोंमोन खाफाल हमनानै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खुथाब खुथाब गाबबाय थादोंमोन आरो बै गाबबाय थानायनि गेजेराव आंबो सासे दङमोन जेब्ला गोबां मानसिफोरखौ बै बिचार दिनाव बिसोरनि पापफोरखौ नायासै खायसेया नोरखो रायजोआव थांनांबाय खायसे सोरगो रायजोआव थांनांबाय आरो जेब्ला आंखौ लिंहरनो खाथियाव आङो थांबाय आङो गिदों बै समाव गोबां मानसिफ्रा गाबदों दाने आंनि बिचाराबा मा जानाय बे समाव जेब्ला आंखौ बिचाराव लिंहरदों आंनि पापखौ जेब्ला बिसोरो बै समाव नायगोनसै आं बेसेबां पाप मावदों आंनि पापखौ सुनायसै बे समाव मोनसे गान जादों आरो बे गाना जेब्ला जोबो गान जोबखांनायनि उनाव आं मोनसे न' मोनदों जाय न'आ सना रुफा डायमन्डनिफ्राय कीमतिसिनमोन जोंब्लावनाय मोनसे न' जेखौ नुनानै आङो मोजां मोनदों आरो बे मेथाइयानो जाहैबाय ओइ आफा बेसेबा गोथौ लैथोआव गब्रबाय जों नोंनि अननाय आरो नोंनि बानजायनाया जोंनि न'खरफ्राव गोमालांबाय बे मेथाइखौ दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों मानोना बे मेथाइखौ आङो आंनि जिबनाव बोर गोनां सानो आंनि न'खराव आङो बोर गोनां सानो बे समाव आङो बे मेथाइखौ रोजाबनो थाखाय आं थांखि जादों
Berbudi raja, bela lain